प्रमोद बरो माने थगायनाय UPPL माने जाख्ल'नाय UPPL माने मिसा खोथा बुंनाय दा ओंखायनो खामानिखौनो मावासै नाथाय सुबुं माहारिखौनो मोजां मोनग्रा BTC ओनसोलनि रायजो राजानि दुखुखौ अरायसम सल्भ खालामनो थाखाय नाजाग्रा सुबुं माहारिनि थाखाय अरायसम हेफाजाब होग्रा आथिखालनि BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सरकार फैफिननायनि उनाव बिथाङा बे इस्युखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायदों आरो जों गभर्नमेन्ट फैखांनायनि उनाव नोंथांमोनहा ससियेल मिडियायावबो नुदों माखासे बिग्रायारि जाय बिथांमोनहा जेलाव दंमोन दा बिथांमोनहा सोरबा गबोगासिनो दङ आरो आं आसा खालामो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव रन्जन दैमारि सार बिथाङाबो गगोन आरो रन्जन दैमारि सार बिथांजों लोगोसे गोबां केडार्सफोराबो गगोन आरो गनानै बिथांमोनहा उदां अख्राङाव फैनानै ओनसोलनि जौगानाय समाजनि मोजां खामानि BTC डेभेलपमेन्ट खामानियाव बिथांमोनाबो मावफैनाय बाहागो मोनगोन बेखौ आंहा फोथायनाय दङ हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय दङ मावनांगौमोन प्रमोद बर' मावनांगौमोन गबिन्द बसुमतारी मावनांगौमोन फेरेंगा नाथाय बिथांमोनहा गावसिनि केडार्सनि दुखु दाहाखौनो खोनासङासै अब्लाबो सुबुं माहारिखौ मोजां मोनग्रा मानसिनि थाखायनो सिन्था खालामग्रा साफ्रोमबो आफाद बासिया मालासिनो हारि धोरोम बासिया मालासिनो साफ्रोमखौबो मोजां मोनग्रा जोंनि आथिखालनि BTC चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनि लेभेलाव आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायनानै समाधान खालामनो थाखाय बे हाग्रामा महिलारि सार माने जौगानाय हाग्रामा महिलारि सार माने फोथायनाय हाग्रामा महिलारि सार माने कमिटमेन्ट थांनाय BTC इलेक्सनाव प्रमोद बर'खौ जोगारनानै UPPL खौ जोगारनानै जोंनो BPF नो मेन्डेट होदों BPF नो सरकाराव पावाराव लाबोबाय दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाखौनो गिदिरसिन रायजो राजाया गोसो जायोब्ला सरकार सोलायनो हायो रायजो राजाया गोसो जायोब्ला प्रमोद बर'मोनखौ गाज्रि लेभेलाव फेजेनो आरो मोजां लेभेलाव जोंनो BPF नो पावाराव होबाय आरो बे रायजो राजानि मेन्डेट लानानै जोंनि BPF नि दैदेनगिरि बिथांमोना रायजो राजानि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो एबारबो MLA इलेक्सनाव थांनाय BTC इलेक्सनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै जेरैबादि मेन्डेट होबाय भट होबाय एबारबो MLA इलेक्सनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै जोंनि MLA केन्डिडेट बिथांमोना देरहाजोबगोन आरो बे ओनसोलाव जौगानाय बे ओनसोलाव डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय सुबिदा होगोन बेखौ जोंहा रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ आरो रायजो राजाया फिन खनसेबाव जोंनो 15टा समष्टियाव बिथांमोनहा भट होनानै NDA केन्डिडेट हिसाबै जोंखौ देरहाहोजोबनानै दिसपुराव फाथायहरनानै बिथांमोनहा जौगानाय डेभेलपमेन्ट गोबां कलेज इउनिभारसिटि बानायनो गोनां दंबावो गोबां जोंहा डेभेलपमेन्ट खामानि मावनो दंबावो बेयाव जोंनो मदद होगोन बेखौ जों रायजो राजाखौ फोथायनाय दङ